Itu apa lagi? Itu. Besinari, binana undai. Binana udah sin deh, udah sin deh. Tumpah, binana udah sin. Aida juga. बैसागु फांसनाव थांगासिनो दङ. नै जों दा चिराङाव थांगासिनो दं लेंहरजानाय आलासिफ्रा औ बैसागु प्रग्राम दा हानायमानि एसे एसे देखायलांसिगोन नैबे बिथाङा बिनानाव माबायदि नुदों रायजोफोर एसे देलायनानै फैदों समायदोंथ' जारौ जारौनो जोंना बर'नि गाननाय जोमनायानो आलादाखा दख'ना साद्रि फाहार साद्रि जोमबाथाय बेरफ्रुजोबखायो समायना नुखायो देलायनाङा औ एखेबारे ओमफ्राय जाबाय दा प्रग्रामाव थांसै फैदो रश्मि जाबायनो गाखोनोसै होगोनसै मानोना सिंगिलाव सानैल' दङ दाबो सानैल'जोंथ' कम्पिटिसन जाया नालाय बादायलायनाय जाया बेखायनो जोङो जावजा मोसानाय बे मोसानायखौ जोङो लांग्रोसिगोन दा बिनि थाखाय जाज नांगौ जाजनि गोनांथि दङ साथाम जाज नांगौ बरायनो नागिरदों बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो खावलायनाय जाबाय आरो सासे दङ बिथांमोना आगोनसिम मोसानायनि इसोरनि बिसोर लाबोदों दासो जोंनि गेजेराव जाफैदों Yeah.